Mình đeo cái gì ôi ai ơi bola apa sih guys? Bukor pak, mandel lagi. No guys, no what? This is Baba Maya, Makela. IPL. Guys, nih खेला सोलिगासिनो. Allah. So hello guys, welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बे आंनि चेनेलाव आरोबाव दिनै खेबसे फिन बनाय जाला लोगोफोर. To नोंथांमोन आं मैयानि भिडिअ खोन्थाखादोंमोन ओमफ्राय गाबोन बल खेला जागोन होननानै ओमफ्राय दिनै आरोना बल खेलाया ओमफ्राय आं बेखौनो नायनो थांदो. To guys नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो सानलायबाय. To नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थालायदो. नै नोंसोरो सानैबो एखे आरोना मोखाङा नै बे मोखांफोर एसे नै मोखाङा एखे गाइस नोंसोर फोथायना नै जोरुवा जेवजा गाइस नै मोखाङा एखे नों नामा Thon थन ओमफ्राय नोंनिया आं सिनायानो ओमफ्राय नै बेयावबो सासे दं बेना थ' आं बल खेला नायनो थांनि ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' दायो बल फिल्डआव मोनहैबा भिडिअखौ स्टार्ट खालामफिनगोन आं गाइस 1 2 3 गाइस नै जों मोनफैबाय आरोना नै जायखिया माबा जाबाय दं लाइनआप फिरफिला बिरहोग्रोदों ओमफ्राय जों मोनफैबाय फिल्डआव दायो खेला स्टार्ट जाबाथाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नोंसोर दङ जोब्रा सिं दे माबाफोर बुंबा आंनि चेनेलाव दे माबाफोर बुंबा खोनायाखै दे साइड ओरै दे माबामोन दे सल'गोफोरैनो माबा जाबाय दङ ना फिरफिला बिरहोदो ओमफ्राय माबा माबि खोन्थादो आरोना गाइस गासैनो स' नै बल फिल्डआ गाइस दायो लाइनआप जाबाय आरो नायाव नै माबा दिकेजानि फारसे मा खालामोन दावगाफु नै गासिनो ओमफ्राय अखा हाबा भिडिअ खालामदों गाइस जासिनो गाइस खेलाया बेखेवबायानो आरोना अखा हाबाय ओमफ्राय अखा जाबाय जागायनायावनो Jafung United जाफुंसो ओमफ्राय दिकेजानि फारसे ओमफ्राय नै मानसिफ्रा बेयाव दंजोबो बल खेलाया जागासिनो आरोना ओमफ्राय नै अखा हाबाय ओमफ्राय भिडिअखौनो लानो हायासै गाइस साथा हमनानै दङ आङो खस्थ' मस्थ'बाबो लादो गाइस ओमफ्राय केमेराखौ मोजां नुवा गाइस नै गाइस खेलायाथ' सोलिगासिनो ओमफ्राय आङो भिडिअखौ होजोबनो हानाय नंला गाइस गाज्रि दामोन थ' अखा हानो हाबायना गाइस जागासिनो आरोना खेलाया गाइस अखा बोथोरनि नै फिल्डखौ नाय गाइस फिल्डनि बामपानि केमेरायानो मोजां ब्लर खालामो नै गाइस औ गावसोर मालाय औ
बल हाबासै गाइस बुखारबाय मानोथो लाखिनो नै गाइस नै what this is माबा मायो मा खेला IPL अच्छा this is FIFA World Cup guys oh my god hello guys नै अखाया बारा गैला आरो जा ओमफ्राय जों साथा लाना नायबाय दं नै दं लरग महिला guys आउट जानाय बलखौनो मानसिफ्रा मायाव जनानै नायगासिनो बिराद हासथेयो नोंसियाबो ओमफ्राय नै अखा बोथोर आउट टाइम ना ini bakal ibu bukle नै दायो मेसिया लादो नै जोंना हरबाय गाइस नै दायो नै न' नाम्बारा मोनदो न' नाम्बारा लांबाय दं नै न' नाम्बार लांबाय दं नै जोगारना हरबाय नै दायो गोजानि 8 नाम्बार लाबाय नै लाबबाय दं नै जोना हरबाय नै दायो गोजान नै दायो 15 नाम्बारा मोनबाय नै जोना हरबाय दुम गैला guys हेलौ लोगोफोर ओमफ्राय नै आङो दायो भिडिअखौ लानो हाला अखा हाबाय दङ ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबसक्राइब एन्ड कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानै हाबदोंबा चेनेलाव साबसक्राइब खालामबानो जाबाय गाइस थ' दिनैनि थाखाय बेनोमोन भिडिअआ थ' गाइस बाय बाय गाइस थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो I'm an icon, man, my girl about a 10. I should fuck her in a Benz.